हेलो लोगोफोर, जों दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि बायोग्राफिखौ बे भिडिअनि गेजेरजों गासै मिन्थिजोबगोन। बेखायनो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां सोरबाफोर दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जोंनि बेफोरबायदि बायोग्राफि भिडिअखौ बयनिफ्राय गिबिसिन नुनो थाखाय। नरेन्द्र मदिनि जोनोमा 17 सेप्टेम्बर 1950 गुजरातआव जादोंमोन। नरेन्द्र मदिनि आबुं मुङा नरेन्द्र दामोदार दास मदिमोन। बेनि बिफानि मुङा दामोदार दास मलसान मदिमोन आरो बिमानि मुङा हिराबेन मदिमोन। मदिनि जोनोमनि समाव नखरनि हालोदा जोबोद गाज्रिमोन आरो बिसोर गंसे फिसा हानि न'आवसो थायोमोन। मलसान मदिना गासै 6 जन फिसाफोर दंमोन आरो बियो रेलवे स्टेशनाव फिसा मोनसे साहा दखान होयोमोन। बेनि खामानियाव मदियाबो गोबां मदद खालामफायोमोन। मदिया दखाननि खामानिजों लोगोसे गावनि फरायनायखौबो जोबोद मोजाङै ध्यान होयोमोन। मदिनि फोरोंगिरिया बुंनाय बायदिबा मदिया फरायनायावथ' मोजांखा, लोगोसे बियो गेलेनायफ्रावबो जोबोद गोसो गुदुंमोन। मदिया गावनि स्कुलनि फरायनायखौ बेद नोगोरनिफ्रायनो कमप्लिट खालामदोंमोन। जेब्ला मदिया 13 इयार्सनिमोन अब्लानो बेखौ जासोदा बिनजों इंगेज खालामहोयो आरो जेब्ला मदिया 17 इयार्सनि जायो अब्लानो बेखौ जुलि होयो आरो बिसोर 3-4 बोसोरनि उनावनो गारलायफिनो। लोगोसे मदियाबो न'खौ नागारना बेलेग जायगायाव ओंखारलाङो। मदिया उन्दैनिफ्रायनो हादोरखौ जोबोद अनसुलामोन। जेब्ला 1962 आव भारत आरो चीननि गेजेराव दावहा जादोंमोन, बे समाव मदिया ट्रेनाव दावहा नांग्राफोरनो साहा आरो जाग्रा लोंग्रा जोबोद लांनानै हैदोंमोन। बेबायदिनो जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जादोंमोन, बे समावबो मदिया दावहा नांग्राफोरखौ जोबोद मदद खालामदोंमन आरो बेनि उनाव मदिया RSS आव जयेन जायो। RSS नि थाखाय जोबोद गोसो होनानै खामानि मावो आरो बे समावनो मदिया गांसे बिजाबबो लिरदोंमोन। बिजाबनि मुङा जाबाय संघर्षमा गुजरातीमोन। बे बिजाबाव बियो गुजरातनि पलिटिक्सनि बाथ्रा माखासे लिरदोंमोन आरो RSS आव खामानि मावबाय थानाय समावनो मदिया गुजरात इउनिभार्सिटिनिफ्राय पलिटिकेलाव PG डिग्रीबो कमप्लिट खालामो। बेनि उनाव मदिखौ RSS आ 1985 आव BJP आव जयेन खालामहोयो आरो मोनसे फिसा बिबान होयो। मदिया गावनि बिबानखौ जोबोद मोजाङै मावलाङो। बिदिनो लासै मदिया गिदिर गिदिर बिबान मोनलाङो आरो गावबो गावनि बिबानखौ गोसो होथाबनानै मावो। बेनि उनाव मदिखौ जेनेरेल सेक्रेटारिनि बिबान होयो। बे बिबानखौ मदिया जोबोद मोजाङै मावबोयो। बेनि उनाव मदिनि नाजानायाव BJP आ 1995 आव गुजरातनि एसेम्बलि इलेक्शनखौ देरहानो हायो आरो केशुभाई पाटेलखौ चिफ मिनिस्टार खालामो आरो मदिखौ दिल्लीयाव लेंहरनानै इउनियन केबिनेट मिनिस्टारनि बिबान होयो। बेनि उनाव केशुभाई पाटेला गेदेर बेमाराव गोग्लैसोयो आरो बेमारनिफ्राय जेबो रिकभारि जाफिननो हायैनि थाखाय मदिखौ दिल्लीनिफ्राय लेंहरफिनो आरो 7 अक्ट'बर 2001 आव गुजरातनि चिफ मिनिस्टार खालामो। बेनि उनाव मदिया राजक'ट विधान सभानि इलेक्शनबो गेलेयो आरो बे इलेक्शनाव मदिया कंग्रेसनि अश्विन मेहताखौ फेजेनना जोबोद गिदिर देरहासार जानो हायो। मदिया जेब्ला गुजरातनि चिफ मिनिस्टारआव थायो, बे समाव जोबोद मोजां खामानि मावदोंमोन, जेरै गुजरातनि गामि गामि कारेन्टनि कानेक्सन लागायनानै होनाय आरो गुजरातआव टुरिजम डिपार्टमेन्टखौ डेभेलप खालामना टुरिजम बांहोनाय आरो गुजरातनि गासै दैमाफोरखौनो सबजों जयेन खालामनाय, जाहाथे किसानफोरनि थाखाय जेरावबो दैनि प्रब्लेम फैया आरो गुजरातआव एसियानि देरसिन सलार पार्कबो खालामो। बिदि मदिनि हाबा मावनायजों गुजरातआ मोजांनिफ्राय मोजांसिन जालांनानै भारतनि मोजांसिन स्टेट जायो आरो गावबो गुजरातनि बेस्ट चिफ मिनिस्टार जायो। नाथाय मदि चिफ मिनिस्टार जाबाय थानाय समावनो गुजरातआव मोनसे गेदेर जाथाय जायो। जाथाया गुजरातनि सिङाव थानाय ग'ध्रा टाउननि ग'ध्रा ट्रेन स्टेशनाव साबरमती एक्सप्रेस ट्रेनाव अर खामो आरो बे जाथायाव
गासै 59 जन सुबुं जिउ गोमानाङो। बे जाथायखौ मदिनि सायाव ब्लेम खालामो आरो बे जाथायखौ लानानै गुजरातनि सिङाव थानाय टाउन आरो बायदि बायदि जायगायाव जोबोद हांगामा जायो। बे हांगामायाव गासै 1200 सुबुं जिउ गोमायो। उनाव दिल्लीनिफ्राय मोनसे स्पेशेल इनक्वायरिनि थाखाय माखासे गोरोंफोर फैयो आरो इनक्वायरि खालामो, नाथाय बे इनक्वायरियाव जेबो गोरोन्थि मोनैनि थाखाय मदिखौ गोरोन्थिनि गैयै एबा जेबो दाय गैयै होनना कर्टआव फोरमायो आरो बे केसआ क्ल'ज जायो आरो पाब्लिकआबो मदिनि सायाव जोबोद बिसास खालामफिनो। बेफोरबायदि सैथो आरो मोजां खामानि मावनायनि थाखायनो मदिया गुजरातआव खनब्रै चिफ मिनिस्टार जानो हायो आरो बेफोरबायदि साक्सेसखौ नुनानै बिजेपिनि सिनियरफ्रा मदिखौ 2014 आव प्राइम मिनिस्टारनि केन्डिडेट खालामो आरो मदिया बे इलेक्शननि थाखाय जोबोद खस्थ' खालामो। लोगोसे ससियेल मिडियायावबो गावनि बाथ्रा बुंनायफोरखौ गोसारहोयो आरो पाब्लिकआ बेनि भेलुएबल स्पिच, बेनि साननाय, बेनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै बयबो बेनो भट होयो आरो मदिया इलेक्शन देरहानानै भारतनि प्राइम मिनिस्टार जानो हायो। मोनथिनाय बायदिबा मदिया दाबो दिनाव 17-18 आवार्ससो खामानि मावो आरो बियो जोबोद खम समाय उन्दुयो, रेस्ट खालामो। मदिया बेखौ लाना फंसे बाथ्रा बुंदों, जोबोद खस्थ' खालामोबा बे खस्थ'आ मेंनाय लाबोआ, बियो हेपिनेस आरो सेटिसफेक्शनसो लाबोयो होनना। भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। लोगोसे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो।